हेल' लोगोफोर दिनै आं नोंसोरनि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों 10 सेकेन्डनि गेजेरावनो गिदिर गिदिर अनजिमानि सानजावगासिखौ केलकुलेटर बायदि बाहायालासेनो दिहुननो हागोन, जाय आयदाया नोंथांमोनखौ इयुनाव जब इन्टारभिउफोर होयोब्ला हेफाजाब होगोन। फै जों दानिया भिडिअखौ जागायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ स्किप दा खालामालासेनो मोजाङै स्टेप बाय स्टेप नायलांबाय था आरो मोजां मोनोब्ला अननानै लाइक, साबस्क्राइब आरो शेयार खालामनो दाबाव। फै जों दाना नायदोनि नैबे 5 सानजाब 5 जों बयबो मिथिखायो 25 माने जों बेहाय माखौ दिन्थिनो थांदों। जों बेहाय जेरै 15 सानजाब 15, 25 सानजाब 25, 45 सानजाब 45, 75 सानजाब 75 बिदि सानजावगासिखौल' जों बेहाय दिहुननो हागोन। बे आयदानि गेजेरजों जों बिदिखौल' दिहुननो हागोन। 25 सानजाब 5, 25 सानजाब 15 बिदिजों जानाय नङा। स' जों बेहाय नायदोनि 15 सानजाब 15खौ जोङो मा खालाम, गिबियावनो बे आगसि फारसेनि 5 सानजाब बे 5 मोननैखौ जों सानजाबनानै हो, माने 5 सानजाब 5 जों मा मोनगोन, 5 सानजाब 5 जों 25 मोनगोन। बेखौ जों लिरनानै ला बेहाय 25। बेनि उनाव बै आगसि फारसेनि 1 आरो 1खौ जोङो बै सिंनि 1आव 1 दाजाबनानै सानजाबनानै हो, माने गोजौनि 1 आरो सिङाव जों 1 दाजाबब्ला मा जागोन 2, माने बेखौ 1 सानजाब 2 बिदि जागोन जोंना। बे गोजौनि 1 बेनिफ्राय बे सिंनि 1आव जोङो 1 दाजाबगोन। नायदो दाना बे 1 ओमफ्राय बे सिंनि 1आव जों 1 दाजाबबा बायदि 1 दाजाबगोन, जोङो लिरनानै होदों बेहाय 1 सानजाब 2 माने मा मोनगोन जोङो 2। बेखौ जोङो ओरैनो नर्मेल खान्थिजों बानायनो थाङोब्ला मोननै लाइन लायो, गोबां गोलाव जायो। दाना जों बेखौ नायलायदो, बेबो सेम 5 सानजाब 5, बेहाय जों 25 लिरलायनोसै। 5 सानजाब 5 25 जागोन जोंना बेहाय। बेनिफ्राय दाना जोंना आगसि फारसेखौ नायलायदो, 2 आरो 2 दं बेहाय जोङो गोजौनि 2 ओमफ्राय सिंनि 2आव जों 1 दाजाबगोन, माने 2 सानजाब 3 6, 625। दाना बेहाय नायलायदो। आरो नोंथांमोना इन्टारभिउफोराव बिदि एक्सट्रा शिटबो लांफानो मोना, स' नोंथांमोना बे आयदाखौ फोरोंनानै लायोब्ला मोजां जागोन। डाइरेक्ट बानायनो हागोन नोंथांमोना। बेहाय नायलायदो 5 सानजाब 5 जों मा मोनगोन 25। बेनिफ्राय 3 ओमफ्राय जोंना सिङाव 1 दाजाबलायदो, सिङाव 3 दो 1 दाजाबबा 4, माने 3 गोजौनि 3 सिङाव 4, 3 सानजाब 4 जोंबा 12, 1225। आरो बेबो सेम जोंना 5 सानजाब 5 25 लिरलायदो। बेनिफ्राय बे दा रायलायदो आगसि फारसे 4 4 दङ जोंना, गोजौनि 4 सिंनि 4आव 1 दाजाबगोन, मा मोनगोन जोङो 5, माने 4 सानजाब 5 जोंना मा जागोन 20 25। थ' बेबादिनो नोंथांमोना बेबादि 10 सेकेन्डनि खमसिन समावनो बेबादि सानजावगासिखौ नोंथांमोना दिहुननो हागोन। फै जों दाना नायदोनि, बेहाय जों मोननै सानजाबाव थानाय अनजिमानि सानजाबफोर लानाय जादों। दाना बेखौ जों माबायदि गोरलै नेमखान्थिजों लाइनसेयैनो बानायनो हायो बेखौ नायदोनि। गिबियावनो जों आगसि फारसेनि मोननै सानजिमाखौ सानजाबनानै ला। 8 सानजाब 3 जों मा मोनो 24, 4खौ लिरबाय जों, 2आ आखायाव थाबाय जोंना, बेखौ दोनथ'दो। दाना नायदो, दा जों मा खालामगोन, बे खनाजों खना सानजाबगोन, कर्नारजों कर्नार, माने 1 सानजाब 8 आरो 2 सानजाब 3 आरो बेनि सानजावगासिखौ जों दाजाबनानै होगोन, माने 8 दाजाब 6 मा मोनगोन जोङो 14 मोनगोन जोङो। आरो जोंहा आखायाव 2 लानाय दंखायो, माने 14 जों 2 जों जोंना मा जाखो 16 जाबाय। दाना जों 6खौ बे 4नि सिगाङाव लिरलायनोसै। बे 6खौ 16 जाबाय जोंना, 6खौ 4नि सिगाङाव लिरबाय, आखायाव थाबाय 1 जोंना एबार। दाना जोंना आखायाव 1 थाबाय। दाना लास्ट स्टेप, बेनि उनावनो जोङो एन्सारखौ मोनसिगोन। दाना लास्टाव जों मा खालामनांगौ, बे आगसि फारसेनि सानजिमा मोननैखौ सानजाबनानै होनांगौ। 1 सानजाब 2 2, जोंनि आखायाव 1 दङ, माने मा जागोन जोंना 3खौ जों लिरनोसै बेहाय 364, स' बेनो एन्सारा जोंना। थिग बेबायदिनो बेखौ नायलायदो, आगसि फारसेनि सानजिमा मोननैखौ सानजाबनानै लालायबाय। 9 सानजाब 6 24, 4 आखायाव थांबाय 5। दाना खनाजों खना सानजाबलायदो, 6 सानजाब 3 आरो 2 सानजाब 9 आरो मोननैखौबो दाजाबनानै होदो। जोंना 18 दाजाब 18 जोंना मा जायो 36। बेनिफ्राय जोंना आखायाव मा दंमोन 5,
माने जोंना मा जाखो 41 जाबाय जोंना 41 नि सेखौ जों बेहाय लिरलायदो 4 नि सिगाङाव जोंना मा थाखो 4 दाना लास्ट स्टेपआव फैलायदो लास्ट स्टेपआ जोंना आगसि आरो आगसि बे मोननै सानजिमाखौ सानजाबनानै होनांगौ 2 जों 3 खौ सानजाबबा जोंना मा मोनगोन 6 ओमफ्राय जोंहा आखायाव थानायखौ दाजाबनानै होदो जोंना आखायाव 4 दङ माने 6 दो 4 दो 10 1014 बेनो स' दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो फैगौ समावबो बिदिनो गोबां इन्टारेस्टेड मेथामेटिक्स ट्रिक्स आरो बायदिसिना भिडिअस नायनो थाखाय नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर